दिनै 16 नभेम्बर हो, दिनै 16 नभेम्बर, बर' थुनलाइनि जोनोम सान, जारिमिनारि अरायथा गोसोखां सान। गिबियावनो बे बर' खौरांनिसिम बे जोंनि बे सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि बे 34थि बे कनफारेन्स आरो बर' थुनलाइ आफादनि 73थि बे जोनोम सानाव बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि खौरां लाफैनाय बर' खौरांनि नोंथांमोन आरो जोङो बे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङावनो बे सिमलागुरि गामियाव जोङो बे दिनैनि जोङो बे कनफारेन्सखौ जोङो खुंनो आखायाव लादों। आरो बे हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै गिबि गिबियावनो जोङो फिरफिला दिखांनाय बे हाबाफारियाबो जों मावखांबाय। आरो जोङो जोंनि हालामाव बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनानै मुंख्लं जालांनाय बिथांमोननि बेखौ गोसोखांनानैबो बे बिबार बावनाय हाबाफारि दं। आरो मुंख्लं रमान हांखौ जों गावनि जिउखौ बावलांनाय बिथांमोननि थाखायबो जों बिबार बावनाय बे हाबाफारि दं। आरो बेनि उनाव जोंहा बे गामिनिनो रुंसारि कातिन्द्र स्वर्गियारि बिथाङा बे गामियावनो साहित्य एकादेमि बान्था मोनदों आरो बिथांनि मुङावनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो बिनि बादैबो जोङो जोंनि हालामाव जोङो जायफोर बर' थुनलाइ आफाद एबा मास्टर हिसाबै, फोरोंगिरि हिसाबै बे थुनलाइ फोरोंगिरि बर' रावखौ जों फेहेरनाय आरो फोलावनाय हाबा मावबोदों, आरो बिथांमोननि जे फोरोंगिरि रिटायार जानाय बेखौ जोङो बरायनाय बे हाबाफारिबो जोङो लादों। आरो बे हाबाफारियावनो जोङो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारियाव जोंहा दङ सावगारि बोनाय बादायलायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो गोसोखांथि बादायलायनाय। आरो बेबायदिनो जोङो जोबथारनायाव जोङो दिरुं बोनाय बादायलायनाय लादों। आरो जोङो गेवलां मेल, बे गेवलां मेलबो बे हाबाफारि लादों। बेवहाय माखासे थुनलाइयारि बादायलायनाय बेयाव बान्था मोननायखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बेखौ बान्थाखौ जों राननाय जागोन। गेवलां मेलनि आलासि हिसाबै जोङो जोंनि हालामनिनो सासे खननै सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि खननै आफादगिरि जालांनाय बिथां मुकुल चन्द्र बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि लाबोदों। आरो जोंनि हालामनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव लिंनानै लाबोदों। बाथ्राया जाहैबाय जोङो जिबायदि जोङो गिबि डिस्ट्रिक्टनिफ्राय बा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो बिबानगिरि लाबोनांगौमोन, नाथाय बे दिल्लीयाव मोनसे थुनलाइयारि लिटारेचार थुनलाइयारि मोनसे माने हाबाफारि जानायनि थाखाय बेवहाय बुहुदानो दिल्लीयाव थांजोबदों। दा बेनिखायनो जोङो माखासे जोंनि एरियानिनो दैदेनगिरिफोरखौ जों लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों जागायदों। थुनलाइ आफादनि जोनोम साननि आं बयनिसिमबो, जोंनि बर' फिसा साफ्रोमनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै सालबारि बर' थुनलाइ आफादा 34थि गावनि जोनोम सान आरो थुनलाइ आफादनि दिनै 73थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सान दिनै जोंनि बर' फिसाफोरा फालिदोङो। जोबोद रंजानाय, जोबोद खुसिनि दिनै जोङो दिन होननानै बुंनो हायो, जाय थुनलाइया जोंनि बर' हारिनि रावखौ गोबां गोजौ फारसे दावखोलांहोबाय। दिनै बर' थुनलाइ आफादा दिनै 7000 बर' राव नि सोदोब बिहुं दिहुनबाय। थ' जोंनि बर'आ दा फिसा हारि नङा। जोंनि गोबाङानो जोंखौ फिसा हारि होननानै सानो, नाथाय जोङो फिसा हारि नङा। 7000 जोंहा जेनोखि जोंहा राव दङ, बेखौ जोङो फिसा हारि बुंनानै बुंनो हाया। दा बिनि अनगायैबो जोंहा लेखायाव बे सोदोब बिहुङाव लिरजायै रोजा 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 जोंहा भाषा दङ, राव दङ, सोदोब दङ, बेखौ जों बाहायजोबाखै। जोंनि मिथिंगानि नुनाय मानि जिमानखिनि जोङो नुथाय, बे नुथायनि गासिबो जोंनि सोदोब दङ। थ' आर्टिफिसियेलनि अनगायै जोंनि गासिबो नुथायनि जि मिथिंगानि जि नुथाय, बेनि गासिबनिबो जोंनि सोदोब दङ, जायखौ जोङो लेखायाव लिरजायाखै। थ' जोङो अनजिमायावल', सुबुं सानखोआवल' जोङो फिसा, नाथाय जोङो हारि हिसाबै फिसा नङा। जोङो IAS, IPS गासिबो जोङो मोननो हाबाय बा दङ। जोंहा दिनैसिमबो मावबाय दङ। जोंहा पलिटिकेलिबो जोङो गाहाय नङा, जों खम नङा। पलिटिकेलिबो जोङो मोनसे हारि हिसाबै गोबां गोजौआव दङ दा। आरो दिनै मैया जोङो बर' थुनलाइ बर' फरायसा आफादा दिल्लीयाव दिनै फालिबाय दङ बर' थुनलाइ जोनोम सान। साहित्य सभानि कमिटिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे, आरो बेयाव जोंनि नरेन्द्र मदिखौ मैया लिंनानै लाबोदों बड'लेण्ड महासभाव। बेयो बेबायदिनो जोंनि मोनसे बियो सिनायथि, बेयो जोंनि मोनसे सिनायथि होननानै बुंनो हागोन। दिनै मैया नरेन्द्र मदिया जोंनि भाषाखौ, जोंनि जाथिखौ बाख्नायनाय लोगो लोगोनो गासै बुहुमनि मानसिफोरा जोंखौ बर' दं, बर' हिसाबै जोंखौ सिनायथि मोनबाय होननानै आं सिनायो। नङाबा जोंनि बर'खौ सोर मा बबेयाव दं बेखौ जों मिथियामोन। मैया नरेन्द्र मदिनि, जोंनि गाहाय मन्त्रि, इण्डियानि भारतनि गाहाय मन्त्रिनि खुगाजोंनो गासै बुहुमनि मानसिनोनो बिथांनि खुगाजोंनो जोङो जोंनि बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बेखौ जोंखौ बर' जाथिखौ बुहुमावनो फोरमायना होबाय होननानै आं सानो। प्रत्येक बोसोरावनो प्राइमारि लेभेलनिफ्राय थारमाने गंफ्रोमबो गामियाव सोलाय सोलाय जाबाय थायो। आरो बे हिसाबै फैयै फैयै बे जोंनिया दिनैदि जि जादों, बेयो 43थि आगान सुरबाय, बेयो जों गामियाव गोलैबाय। आरो दा ओंखायनो जों बेखौ एसे जों जि एसे हायो जों गाजा गोमजा खालामनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो हाबाफारि बायदि दङ जोंहा, माने खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, बेनिफ्राय सावगारि आखिनाय, हरखाब मा सोंनायनि फिननाय होनाय कुइसन, थिग बेफोरबायसा सोलिगोन। आरो ओमफ्राय थिग जोङो दा आरसिनिसो, जों आरसिनिफ्राय जोंहा एक्सुवेलि बिदि एजेन्डा गैया। जों बेफोर प्रग्रामाव जिखिनि एजेन्डा होदों, खायसे खायसे बे कम्पिटिसननि बेलायाव बेखौ प्राइमारि लेभेलनिफ्राय बिसोर मावफुंगोन। आरो।